आंनि मुङा नोजोर। आङो आंनि गोसोबायदि सोलियोमोन। आंनि साननायफोरा जाफुंजोबोमोन। नाथाय बे मोनसे साननायाल' जाफुङासै। बेनो जाबाय मोजां मोननाय। आंनि बे गोसोआ दिनै मानो इसिबां दुखु? आंनि खाफाला दिनै मानो बिदि जाखो? जायसो गोसोआव दुखु होलांजायो बेसो मिथियो। गिता! नोजोरनावसो फन खालामसैहां, बेबा दा मा खालामनानै दङ? सोर मानसिनि फिसा फन हरखो एथ' फुङावलाय? हेलौ गिता। औ नोजोर, दाबो सिखाराखै नामा नों? अह गिता, सिखाराखै। नुवाखै नामा नों साना बेसेबां गोजौ जाखो? आंनि गोसो गिता। सरि, समखौनो नायसनाखैमोन आङो। नोजोर, सिखारदो, थाबनो आंखौ लोगो हमनो फै, नोंजों बिराद खोथा दं आंहा। अ माय गड गिता, आंनि गोसो थांनाय थाङियालाय? सरि, थांगासिनो दं। आरो नै खोनासं। बुं दे नोजोर। आं हले दिनै नोंखौ लाया, नों थाबायनानै फै। दे। बिनानाव, बेरेफुंजानि माथो अख्रावलायखो नोंहालाय? मानोथो रां नांगौ जालायखो आरो फायथो थांनो ओंखारदों? बेखौनो बिनानाव, लांफै। आं दा बेखौ साहा लोंनो लानोसै दे। आरो नै बिनानाव खोनासं, आं नोंनि ओंखाम संनायखौ जानो बाबायमोनलै, बिनिखायनो नों आंनो बिबाजै नायबो। फाग्लि गथ'आ रागासो जोंलायबाय बे। सफैबाय गिता सना। औ नोजोर। एफा गोबाव नेबाय आं गावखौ, गावहा थाबखौनो फैनोनो रोङा। लेट जानायनि माब्बार खुदुम आंखौ। नोंना बेफोरबायदि खेलाल'खा, ओमफ्राय आंखौ माला लांगोन? आंनि गोसो लांनाय लाङैया जाहोनो हानाय हायनि खोथा दङ। दिनैसिम नों आंखौ जुलि लानायखौनो होनफेरा, बेसेबांबा गोबाव जाबाय जों सानैनि मोजां मोनलायनाया। खोनासं नोजोर, न'खरनि मानसिया आंखौ सोरखौबा नायहोनो नागिरदों, बेखौसो आं नोंनो खोन्थानो फैदों। जाबाय गिता, बेफोरबायदि बाथ्राखौ आंनि सिगाङाव दांबाय दाथा। नों आंखौ सैथो गोसोजों मोजां मोनोबा राजि जाखानाय नङा। आं जेबो बुंनो हाथ'ला नोजोर, गाबोनफोर खबर मोनफिनसिगोन। आंनि राजि जानाय जायोबा नों थाथ'दो। आंनि मुङा नोजोर, जेखौबो आं नोजोर होयै आंनि सांग्रा बायदि जालांबाय। नायनि आंबो नोंखौ गिता।
आलासिफ्रा मालाबानो सफैबायबो फै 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 जिरायफैदो फै खुलुमबाय मादै। ओइ नानि आलासिफ्रा सफैबायमोन फैदो खुलुमबाय। दे बिदिबा आलासिफोरा जिरायथ' आं साहा फुदुंनानै लायनि। दे आलासिफोरा साहाखौ लोंदो। र' बिदिबा आं बाबुखौ लेंहरग्रोनि हेल' बाबु आलासिफ्रा न'आव सफैबायमोन न'आव फैदो औ आयै थाथ' र' आं थांगासिनो दङ। खुलुमबाय। आलासिफ्रा बिसोरनोमोन नामा आयै? औ बिसोरनो सेंग्रायाथ' मोजाङानो, आंहालाय माथो बुंबावनांगौ आयै, जेबो खोथायानो गैला आंहा बुंनो। दे बिदिबा थांलायसै मादै। दे जागोन दे। हेल' नोजोर, औ गिता। आं नोंखौ मोनसे बाथ्रासो बुंगौमोन। औ गिता, बुं दे मा बाथ्रा? खोनासं, आंखौ आइ आदामोनहा गुबुननो हरनो राजि खालामबाय। नों आंखौ लानोबा दानो लांफैदो, नङाबा गाबोननि अखानायैनो आंखौ लांफैनो फैसिगोन। हेल' गिता, हेल'। हे इसोर, आंनियाव बेफोरबायदि खैफोदा मानो फैखो? दा आं नोंखौ माबोरै लायनो हानो गिता? हेल'? मा? र' ओमफ्राय बिनिफ्राय मा जाबावा नोजोर? खोन्थाबावदोब्रा। गोबां बाथ्राफोर दंलै, मालाबा खोन्थानोसै आं। देब्रा नोजोर, प्लिज खोन्थादोब्रा। जाबाय बुथब, मालाबा खोन्थानोसै आं। खर'आ जाला नै, बोख्लायहां जाबाय। ओमफ्राय आं जेबो बुजियासै, नोंसोर सानैजों माबोरै मोजां मोनलायामोन? काहानि दंब्रा बेयावबो बुथब। ना नोंखौ सैयामोन ना फसायामोन गितानि न'खरालाय? हैदस बुथब, मा गोदाव सोराव सोंबाय थायो नोंलाय? मालाबा फोरमायगोन आं, र'। जागोन नोजोर, जागोन। बिनि बिदा खोमथाजों आंजों बिराद एगेन्स्ट दंब्रा। नै खोनासं। खानाय फेथराव समायना साफा माफा सिखिरि बाहोना। Oh my god हायौ ओइ ब्र फरायनांगौसाय। Oh my god आयौ खोमथा बेलाय माथो सोरबा हिनजावसो?
आंनोलाय बिदि हिनजावखौसो नांमारगौ दा नों मारगौ खोमथाया बिराद खाफाल गोनां मा ब्र लाखिदो बेखौनो हेलौ जारौ बबेयाव थांनो नागिरदों नों जोंनि फाग्ला गोसोखौ दसे सम रायलायनानै सुफुंहोलांनो हागोन ना नों जारौ ओइ आं नोंसोरखौ सिनाया जानला मोनला दा बुं हे आं नोंखौ बिदिनो खोथा बुंगोन सानखाथारदोंमोन खोनासं थारमाने आंखौ अनग्रा रावबो गैलालै आंनि साननाय बायदिब्ला आङो नोंखौनो आंनि जागोन बायदि मोनबाय आङो नंगौ जादो बुवा फागलि नोंसोर थोद जाम्बा नों मा मिथिगौ आंखौसो मिथिया होनदों र' हाय आंनि मुङा नोजोर बर' हेल' आं आइसाबो वाव माथो सानैनिबो टाइटेला एखे ए जोंनि सिगाङाव देखायबावदोंसो आइसा नोंसोरखौ सिनायो नामा अह नोजोर आं बिसोरखौ सिनाया होमबा बिसोरबादि गल' गथ' मानसिफोरजों रायलायना माथो लाबोदो होमबा आं नोंखौ दोनना फैदो होमबा आइसा डार्लिं ओइ र' नोजोरखौ गल' बुंदों खोनासं नोंनि नोमफाखौ आंसो एक्सिडेन्ट खालामदों आयु बिदिसोमोन नोंसोर आच्छा आं नोंनो मालाबा मोजां खोन्थानोसै जागोन नोजोर जागोन थांसै